बुंखिराय नों सोलायजाक सुखा नों आगिनहाय उंलिया ताबुक नों बाहाय कि आहाय सोलायजाक आसु ताबुक नों आनि केरसि खायलिया नों आहाय के सोलायजागोन होननाय आं वानसुगि फानसि मानिया ब्रेकअप ता नों तामनाय ब्रेकअप आं साइमानो नों आनो हामजागिया नाटक टाक बायदि मोरा बुंखिराय I hate you nunggu nung ya balukha kisa nungi nai di nung ya balukha ba belai thogu kothok nungi nai di nung di kothok मोरा आनि जत मेकअप सगागिरि बेखा मोरा आं ताबुक भाइके फादार थांनाय ayah bahay matokha बेलायखेनो आराम नां सुखा निनि मोखां नों बाहाय सारिमान सेम टु सेम yes same जुकार yes Hihai yang pale nin mukang kuboy nini mukang obongka abon nini kuboy mukang molong yami कुबैनो बुंखिराय आं ओ भेलेन्टाइन्स डे बनिन बागै कायसा गिफ्ट वी फेमानि बाहाय आं जाखानाय दि नायथक्का tabuk gift ni botla gift nadi sakrak jukma मोरा बुंखिराय नों आंनि मोखांनि मेकअप नर बायदाव केक सिलिरि खा नायथक्काबले धाकति आं मोखां सुइरि फायदि आराम नांखा nung tal sa ramai titu ko jay tong mani tabok to gori di ka mahal ma tong ka motong khamle busak o yakini jana sphai mi ya asake busak manam mani ibutu ko ya ya stun burui